बे चिरां डिस्ट्रिक्ट काराटे एकाडेमिनिफ्राय माखासे सोलोंसाफोरनो आपग्रेडेशन सार्टिफिकेट लोगोसे बेल रानबाय बेल दा बाहागो लाबोनो मा फोरमायगोन लोगोसे बरायबाय नोंथांमोननि बे पर्टेल चेनेलखौ दिनैहाय माने सानसेनि हाबाफारि लानानै चिरां जिल्ला जोंनि गुजुरिय काराटे एस'सिएशननिफ्राय बे ग्रेडिं काम वान डे ट्रेनिंखौ जों खुंनाय जाबाय आरोखि दा बे माबायावहाय ग्रेडिं माने कि बेलनि आपग्रेडेशन आरोखि बेखौनो होनो माने जोंनि बे किउ प्रमोशन आरोखि किउनि प्रमोशन काराटेनि किउनि प्रमोशन होनो आरोखि बेखौ थ' मोजाङैनो मोजां जोबलांबाय जानानैबो थांबाय साबेसेसो स्टुडेन्टफोरनो जेरै आरो मा बेलखौ राननाय जादों दिनै एराउन्ड 50सो गथ'सा हिन्जावसाफोर हौवासाफोरनो ब्राउन बेल्टनिफ्राय लानानै ओरै जुनियर लेभेलसिम आरोखि ओरै येल' जेरै अरेन्ज ब्लु ब्राउनसिम आरोखि बे बेल्टखौ दिनै आपग्रेड होनाय जाबाय बावहाय फैबाय थानाय समाव नैबे स्टुडेन्टफोरखौ लानानै हादरारि थाखो बा स्टेट लेभेलनि गेलेनायनि थाखाय जोंहा माखासे ओरैनो अलरेडि जोंनि नैबे काराटे माबा चिरां जिल्ला गुजुरिय काराटे एकाडेमिनिफ्राय अलरेडि माने साबा सेलेक्ट जानाय दंखायो नर्थ इस्टनि जुनै बिनिफ्राय बाखि ओरै क'क्राझारावबो दङ सेलेक्ट जानाय जोंनि एकाडेमिनि गेजेरावनो आरो बाखि आरो गवालपारानिफ्रायबो दङ गासै टटेल 5, 6, 7, 8, 9 जन 10 जनसोआनो दं आरोखि नर्थ इस्टनि जुनै आरोखि बिनिफ्राय बाखि फैगौ बे 24आवहाय जोंहा स्टेट लेभेलनि माने काउन्सिलनि सेलेक्सन जानो थांगासिनो दङ दा बेहाय बे काउन्सिल गेमाव जुदि मेडेला जाय ग'ल्ड लानो हागोन बियो नेसनेलनि जुनै गवायाव जानो थांगासिनो दं नेसनेलाबो डिसेम्बर अलमस्ट माने डिसेम्बरनि माबायावनो आरोखि थ' बेहाय बेनि जुनै सेलेक्सन जागोन आरोखि दा बेनि जुनैबो जों प्रिपेयार माने खालामगासिनो दं लासैनो दा बेखिनियानो सेन्साइ बिरदाय बर्मনৰ ওচৰত মানে মই শিকিছোঁ তো चिरां डिस्ट्रिक्ट काराटे एकाडेमिर পৰা ষ্টেট লেভেলত কমপ্লিট কৰিলে এতিয়া নৰ্থ ইষ্টৰ কাৰণে ৰেডি হৈ আছে কি ক'ব কেনে এক্সপিৰিয়েঞ্চ মোৰ বহুত ধুনীয়া এক্সপিৰিয়েঞ্চ হ'লে মই ফাৰ্ষ্ট টাইম এনেকৈ কৰি আছোঁ ইমান ওপৰলৈকে ইমান মানে চিলেক্ট হৈছোঁ এইফালেদি তো মোক বহুত ভাল লাগি আছে আৰু এক্সাইটমেণ্ট হৈ আছে আৰু ভয়ো লাগি আছে কি যে মই কেনেকৈ জিকিম ইয়া মই হাৰিব পাৰোঁ কিন্তু মই এক্সপিৰিয়েঞ্চটো ল'ব খোজোঁ এটা কাৰ গাইডত হৈছে चिरां जिल्ला काराटे एकाडेमिनिफ्राय दिनै आपग्रेडेशन बेल रानबाय नोंथाङा नैबे एकाडेमिनिनो सासे सिनियर गेलेगिरिखा स्टेट लेभेलाव गेलेखांबाय दा बै गेलेनायाव नोंनि एक्सपिरियेन्सा माबायदि मा फोरमायगोन बै गेलेनायावथ' आङो खस्थ' खालामनांदों गेलेनायनि सिगां आङो टेकनिकखौ गावनि टेकनिकखौ आङो मोजाङै प्रेक्टिस खालामो दा बे प्रेक्टिस खालामनायनि गेजेरजों खस्थ'यै आं प्रेक्टिस खालामनानै आंनि फिथाइखौ मोननो हादों आं स्टेटआवहाय ब्रन्ज मेडेल मारिदों आरो दा बिनि गेजेरजोंहाय फैगौ अक्ट'बराव जागोन सेकेन्ड उइकनि अक्ट'बराव जागोन नर्थ इस्ट काराटे चेम्पियनशिपनि थाखाय सेलेक्ट जानानै दं आरो दा बिनि थाखायबो आं मोजाङै प्रिपेरेसन खालामनानै दङ आं भिडिअ लाबाय